मुम्बाइआव गोबां बिबां अखा हानायनि जाउनाव गिख्रंथाव थासारि। मुम्बाइआव गोबां बिबां अखा हानाया मोनसे जौथाइ सिगांनि रेकर्डखौ सिफायदों। मुम्बाइआव 24 घन्टानि गेजेरावनो गोबां बिबां अखा हानायनि जाउनाव 107 बोसोरनि रेकर्डखौ सिफायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुम्बाइआव थांनाय 25 मेनि हर गेजेरनिफ्राय 26 मेनि फुंसिम 200 मिटारनिबो बांसिन अखा हानाया 1908 मायथाइनि रेकर्डखौ सिफायदों। गोबां बिबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा सार अन्थाइजों मुम्बाइ सहरा गिख्रंथाव महर लादों। बेबादि 200 मिटारनिबो बांसिन अखा हानायनि जाउनाव मुम्बाइआव गोबां दैबाना जाना मुम्बाइनि थागिबिफोरा हान्था-मेला खालामनाय, फरायसालिफोराव थांनाय बायदियाव गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों। बे गिख्रंथाव दैबानानि थासारिया मुम्बाइनि अनगायैबो महाराष्ट्रनि गोबां ओनसोलफोराव गोबां बिबांनि अखा हानानै दैबानानि जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों। गोबां बिबां अखा हानानै दैबाना जानायनि जाउनाव मिरु बोथोर बिगियाना मुम्बाइआव येलो एलार्ट फोसावदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।